আমার সম্মানীয় বিজনী জিলা আমার স্পোর্ট এসোসিয়েশনের সম্মানীয় আপনার সম্পাদক সম্মানীয় রাজু বসুমতাৰী তেখেতক হত্যা কৰা হৈছে সেইটো এক্সিডেন্ট নহয় তেখেতক মাৰ্ডাৰ কৰা হৈছে সেইটো কাৰণে ইয়াৰ আমাৰ যি ন্যায় বা জাষ্টিস আমি ভাবই লাগিব আৰু দুখী যিবিলাক ইয়াত জড়িত হৈ আছে তেখেতসকলক আমি অতি শীঘ্ৰে আমাৰ যিখিনি প্ৰশাসন আছে যিখিনি ন্যায় আমাৰ ব্যৱস্থা আছে সেই দ্বাৰা যাতে এই তেখেতসকলক ফাঁসি সাজা দিয়ে ইয়াৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ मैया थांनाय नैबे हरनि नङा बे सिगां 29 मोनाखालि जोंनि बिजनि सासे जोंनिनो एबसुनि बारग'आव दैदेनगिरि बिथां आरो लोगोसे बिथाङा बिजनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि मानाव गेदेर गेलेमु नेहाथारि बिथांमोन नाथाय जोबोद दुखुनांथावै बिथाङा गाज्रि सुथुरफोरनि आखायाव बेबायदि थैनांगौ जाबाय नुनायाव एक्सिडेन्ट बायदि नुदोंमोनब्लाबो आरो बेबायदि फोसावदोंमोनब्लाबो नाथाय बिथांनि जि फिजिकेल भेरिफिकेशन बा फिजिकेल जि मोनसे दिनै बेयाव जाथायाव जेरैबायदि बेयाव नुनाय जाबाय दा बियो फुराफुरि बियो मार्डार केस जानानै दङ बियो माने सिथारनायसो बियो माने बिखौ जि बिनि जि मोनसे दिनै खर'आव दाननाय आरो गुबुन गुबुन बे थासारिखौ नायनानै बियो फुराफुरि सुथुरा बिखौ बेबायदि गाग्लोबनायनि गेजेरजों बिखौ दिनै जिउ फोजोबबाय जोबोद दुखुनांथाव बेनि थाखाय जोंनो नांगौ जास्टिस आरो जोङो बेबायदि सानफा एफा सानफ्रोमबो बर' सुबुंफ्रा थैनायखौ जोङो सहायनो हानाय नङा दा बेखाय बे बिथिङाव जोङो जास्टिस नांगोन साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा आरो बिसेसकरि बिजनि हालामनि रायजो राजाफ्रा बे बिथिङाव जों बयबो साबधान जानांसिगोन आरो सुथुरआ जोंखौ सानफा एफा बेबायदि जोंखौ जुदि सिथारबाय थायोब्ला जोङो बेखौ सहायनो हाथावथाव बेबायदि थासारि जानाय नङा दा बेखायनो जोङो मोजां न्याय मोननो थाखाय जोङो जाहाथे दायनिगिरिया बेखौ फासिनि साजा मोनो जों बेनि थाखाय बयबो जोंनि रायजो राजा गासैबो बेखौ जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बेयाव ओंखारबोनांगोन आरो बिथांनि जि मोनसे दिनै इनाय हत्या खालामनाय बेखौ बेनि जास्टिस जि मोननांगौ जोङो बेखौ खालामनांगोन